खुलुमबाय बे समाव बड'ल टेलिभिजननि गेजेरजों मोनसे मोगा-मोगि हाबाफारि सासे लिरगिरि समाज सिबियारि सोलोंथाइगिरि आरो हारिमु बिथिङाव मैखोमै बिफाव लाबाय थानाय रोहोसा ब्रह्म बिथांजों मोगा-मोगि लानो सिगां दोङो बुंथिनाय जायो जे रोहोसा ब्रह्म बिथाङा फरायसा समनिफ्राय गावनि लिरनाय एबा थुनलाइ सिबिनाय हाबाखौ मावबोदोंमोन दिनै समाव जों बिथांजों गावनि जिउ आरो जिउआव मोनबोनाय माखासे थासारि लोगोसे थुनलाइनि बिथिङाव हारिमु थिलियाव आरो समाज सिबिनायनि बेलायाव बिथांनि बिहोमा बिनि सायाव जोङो गावनि खुगाजोंनो जोङो मिथिना लागोन फारि फारि बिथांनो जोङो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों। खुलुमबाय। नोंथाङा फरायसा समनिफ्राय थुनलाइ सिबिनायाव एबा थुनलाइनि थिलियाव मैखोमै बाहागो लाबोदों लोगोसेनो आथिखालाव नोंथाङा माहारि सिबिनायाव मैखोमै बाहागो दं आरो हारिमुनि थिलियावबो नोंथाङा जिरायनानै थायाखै नोंथाङा दहमै नांफागासिनो दङ नोंथाङा सावथुन दिहुनदों मिउजिक एरेन्ज खालामदों आरो मेथाइ लिरदों दा बेफोरखौ जों मिन्थिनो लागोन बिनि आगुआवनो जों नोंथांनि जिउनि बाथ्रा जों मिथिना लानि जे नोंथाङा जोनोम बुब्लिनिफ्राय नोंथांनि जिउ गासै बाथ्राखौ फारि फारि फोरमायदो। जोबोद गोजोननाय मोनदों इंखं टेलिभिजननिफ्राय आंखौ गोसोखांनानै लोगो हमनायनि थाखाय दा जेखि जाया मानो दा आंबो सानाखैमोन दिनै बेबायदि मोनसे गोजौ बा सावरायनाय मोनसे मोनगोन होननानै जेखि जाया मानो आंबो गामियाव देरनाय गामियाव जोनोम जानाय रौमारि ओनसोलनि खाग्राबारि गामि 1975 आव जोनोम जादों थ' बै समनिफ्राय गामिनि एल पि स्कुलावनो फरायदों गामिनि दुब्लियावनो बा जाम्फैयावनो दुगैबोदों लावखारफोरजों गेलेबोदों देरदों लावदों बिदिनो फैयै फैयै 92 मायथाइयाव मेट्रिक पास जादों खाग्राबारि गोजौ फरायसालिनिफ्राय बेनिफ्राय बिजनि बान्दोआव फरायहैनाय जादों साइन्स आरो उथ्रिखांनायनि उनावहाय 1997 आव बिजनि कलेजाव साइन्स स्ट्रिमाव फार्स्ट बर' फरायसा आंनो उथ्रिजेननाय आरो बे जारिमिनाव दङ जेखि जाया मानो बे समाव जोंनि बै जे मोनसे सोलोंथाइ थासारि बेथ' जोबोद गाज्रिखामोन बेनि गेजेराव जों बड'फानि जे सोमावसारनाय बेवहायबो जों लोगो मोनबोदों बड'फानि मिथिं जों खोनासंनो मोनदों खाग्राबारि गोजौ फरायसालिनि फिल्डआव थ' बेवहाय जोङो रायजो राजाफोरजों बा जोंनि गिदिर गोलावफोरजों आइ दैमा सेर सेर थांनानै जोङो पुलिस मिलिटारिखौ गिनानै लांदां बालाबारियाव हराव उन्दुहैफानांदों सानफ्रोमबो बे जोंनि मोनसे रुटिनमोन थ' बेवहाय जेनेबा मोनसे सोमावसारनायनि दाहाराव जोंबो खस्थ' मोनफादों आइ आफा रायजो राजा जेरै हारिनि थाखाय मावनायाव खस्थ' मोनदों जोंबो फरायसा हिसाबै बे थासारिखौ मोनदों आरो अब्लाबो जोङो गावनिबो नाजानाय न'खरनिबो साननाय बा जोंनि गिदिर गोलावफोरनि जि बोसोन बेखौ लानानै जोङो गाव गावनि फरायनायखौ बे लेभेलसिम जों लाबोनो हादों बे आरो दा न'खर हिसाबैथ' आफायाबो फोरोंगिरिमोन खाग्राबारि गामिनिनो गुदि फरायसालि 907 नं बिथराइ एल पि स्कुल दा बिनि फाउन्डार टिचार माने हेड टिचार आरो दा बे जोङो बिदा फंबाय सानै आरो बिनानाव सानै जों साब्रैल'खामोन दा जों गाव गावबागाव न'खर सालायलायनानै दं आरो नोंथाङा फरायसा समनिफ्राय थुनलाइनि थिलियाव आखाइ होफादोंमोन नोंथांनि बै समनि थुनलाइ सोरजिफोरा मा अबस्थायाव दं दा ओरैनो आंबो सानाखैमोन आं साइन्सनिसो फरायसा खिन्थु लिटारेचाराव बोरै हाबलांखो आंबो हमनो हायाखै दा मोनसे इन्टारेस्टिं खोथा आरो 1995 आव जेब्ला आं बिजनि कलेजाव एडमिसन लायो अब्ला जोंनि सिनियरफोर दं जेनेबा आदाराम बसुमतारी बिथांमोना एसे दा प्रिन्सिपाल जाहैबाय क'क्राझार गार्लस कलेजाव बिथांमोना एसे बारग'लांनायनि उनावहाय राजेश होननाय लोगो मोनदोंमोन आं
ओमफ्राय बिथांमोन बोरै बोरै रायलायलायखो बिजनि कलेज बड' लिटारेरि ससाइटि दंमोन ना बेवहाय आंखौ सेक्रेटारि होदों थारमाने बिनि लोगो लोगो 1995 बावनो बिजनि कलेज स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सन जादोंमोन आरो बेवहाय आंखौ लिटारेरि सेक्रेटारि होदों बा हाबबाय आंनाव आरो हैदिननिफ्राय आंनाव एसे हाबदों आरो दा बिथांमोनखौ धन्यबाद होगोन आं आरो जोंहा सासे फोरोंगिरि दं दा फोरोंगिरि मावनानै फोथायसुला बसुमतारी न'पारानि बिथांमोना आंखौ बहुद हेल्प होदों आरो आंनि जानानै केम्पिं खालामदों मावदों आरो दा हिसाबै ओरै बर' थुनलाइ जोंना लिटारेरि ससाइटिनि सेक्रेटारिबो मोनबाय फारसेथिं इलेक्सन बिजनि कलेजनि इलेक्सन गेलेनाय जाबाय आरो दा बेवहाय देरहाबायबो आरो देरहानायाव गांनै भटआव देरहादों दा बेवहाय हुलुस थुलुस आसुजों आरो गुबुन गुबुन दंमोन बिसोरो ओरैबायदि हांगामा खालामबाय दा ओमफ्राय जोंहा ओरै एबसुजों आरो बिनिफ्राय एसएफआइ ओमफ्राय आमसुनि मोनथाम संगठना जोंहा बेंगलिफोरजों मुस्लिमजों ज' जानानै गेलेदोंमोन आरो दा रिकाउन्टिं जानांगौ होननानै आंनि पस्टखौ माने डिमान्ड खालामबाय थाबाय दा कलेजनि रुल थाबाय रिकाउन्टिं जायाखै आरो बेबायदिनो देरहाबाय दा बिनिफ्राय बिजनि कलेजनि 19 इस्यु मेगाजिन 19 इस्युमोन आरो बियो 19 बिसान बेखौ आङो चिफ एडिटर हिसाबै दिहुनजेननो मोन्दों आरो प्रथम बेनो आंनि मावजेननाय खुनु गियान गैया आं गुबुनखौ लानानै माने सोलोंनो मोननाय मोनसे माबा आरो बियो गोसो माने गोसोआव थाथावथाव मोनसे जारिमिन आरो बेबायदिनो दिहुननाय जाबाय आरो बिदिनो आंनि टिमावहाय क'क्राझार दानि गभर्नमेन्ट कलेजाव इसान मोसाहारिनि मोनसे गोसोखां सान जायो सेप्तेम्बर दानाव जादोंमोन बे समाव 97 सेप्तेम्बर दानाव आंहाबो रिजाल्टआबो मोनबाय ओमफ्राय सार्सआबो जोबनोसै बे समाव आङो क'क्राझार कलेजाव आं टिम लाना थांनाय जादों आरो हेला जोंना जि हिसाबै दानि प्रदीप ब्रह्म होननाय बिथाङा एबसुनि आन्सलिक एबसुनिबो सेक्रेटारि जादोंमोन बिथाङा जिएस जादोंमोन आरो बे जोंनि दिनाव दा बिथांनि जि मोनसे माबा टिम बेवहाय आङो मैखोमै खामानि मावनो मोनदों बेजों क'क्राझाराव थांदों इसान मोसाहारिनि प्रग्राम गादों जोबोद मोजां जोङो माने मुं खालामबोदों आरो बान्था जों मोसानायाव मोसानायावबो मोनदों आरो आंनो डिबेटिंआव आंनो सेकेन्ड प्राइज ना माबा मोनदों बे प्राइजआ दाबो आंनाव दङ जोंना प्रफुल्ल हाज'वारि सार ट्रेन्सलेट खालामनाय भारतनि संबिजिर होननाय बर'नि बे लेखाखौ आं बान्था हिसाबै मोनदों आरो दाबो दं आं अननानै दोनदों आरो दा बेबायदिनो आं थुनलाइयाव लासै लासै थुनलाइयाव माने एसे आखाइ होजेननाया बिनिफ्राय जागायदों आरोखि आं दासिम नोंथाङा गांबेसे बिजाब लिरखो दासिम आङो सर्ट स्ट'रि हिसाबै आं गांसेल' पाब्लिस खालामनाय जादों ओमफ्राय ओरैनो चिफ एडिटर हिसाबै आं गोबां दिहुनबाय दासिम चिफ एडिटर हिसाबै दिहुननाया 18थासो जागोन आदसा अबेबा अबेबा माउथपिस थाबाय आरो ओमफ्राय माखासेफ्रा सभिनिर जेनेबा रौमारि हिसाबै ब्रह्म मिसननि सिलभार जुबलिनि गांसे ओमफ्राय खाग्राबारि हाइ स्कुलनि गल्डेन जुबलिनि गांसे आरो बिनिफ्राय रौमारि ज्योति आश्रम बिनि 100 बोसोर 100 बोसोर फालिथायनि सभिनिर आं बहाय मैखोमै दिहुनबाय ओमफ्राय जों साहित्य सभाजों आरो एबसुजों ज' जानानै गांसे दिहुनबावदों बिनि फार्स्ट एडिटराबो आंनो रौमारि ओनसोलनि फोरलां होननाय बिनि उनावहाय 2000 निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो हाबजेननाय जादों हाबजेननाय माने बोनानै लांजानाय जाबाय आरो हमनानै लांबाय सेक्रेटारि होदों रौमारिनि बिनिफ्राय फैयै फैयै माने डिस्ट्रिक्टसिम आं थांदों डिस्ट्रिक्टसिम बिबान होदों 2019 सिम आरो दा बे समावनो आङो काजलगाव बै समाव बङाइगाव आनसलिकनिमोन बङाइगाव आनसलिकनिबो दिहुनदों बयबो चिफ एडिटर ओमफ्राय काजलगाव आनसलिक बिनिबो दिहुनदों बिदिनो आनसलिकनिनो गांथाम गांब्रैसो चिफ एडिटर जादों डिस्ट्रिक्टनि गांथामसो दिहुननाय जादों ओमफ्राय बिदिनो लोगो एडिटर हिसाबैथ' गोबाङावनो दङ आरो दा बुंनो थाङोब्ला जिउ नाङैनो नोंथाङा थुनलाइनि थिलियाव थाफागासिनो दङ औ बेनि उनावहाय नोंथांनि फरायसा जिउआव मोननाय माखासे रोंगौथि फरायसा जिउ हिसाबै संगठनाव दा बेथ' बिराद गिदिर मोनसे माबा खाफालनिबो बाथ्रा जागोन नामा बियो बुंनांगोन आरो गोबाङाथ' मावनो लुबैयो सोरबाया मावनो मोनो सोरबाया मावनो मोना गोबाङा नाजायो जाफुङा खिन्थु आं मावनो मोननायखौ आं जोबोद खाफाल गोनांबो मोनदों मानोना गोबां बाथ्रा रोङो मोनो सोलोंनो हायो
दा मोनसे संगठन बेयो जायखौ दा बर'फ्रा थुनलाइ आफादनि उनावनो सिनस्रि मोनसे आफाद हिसाबै जिहेतु बेबायदि मोनसे मान होजानाय संगठन दा दैदेनगिरियाथ' फैयो थाङो थांबाय थागोन खिन्थु संगठन हिसाबै आरो जायफोर बिथांखिखौ लानानै मावो बेवहाय आं गोबां एक्सपिरियेन्स आं मोनदों आरो माने माबा मोनसे समस्या जागोन बेखौ नोङो सोरजों रायलायनांगौ सोरजों थांनानै नों बेखौ सल्भ खालामनो हागोन बे बुस्थुखौ नागिरनाय जायो थारमाने होमबा बेवहाय मोनसे कानेक्सन जायो आरो मानसिया लोगो मोनलायनाय जायो गोबां बाथ्रा मोनो दा बे हिसाबै आंबो सोलोंनो हादों जाय एक्सपिरियेन्सफ्रा बै माखासे एक्सपिरियेन्स रोंगौथिफ्रा माने थुनलाइ फारसे नाथ्रोद हरदों आरोखि आंखौ जे नों नैबेखौ लिर नों नैबेखौ माव बेबायदिनो आंनाव मोनसे साननाय फैदों गोबां रायथाइबो आं लिरदों आरो जायखौ आं लेखा महरै दिहुननाय जायाखै आंनाव दङ दा गोबां आं बेखौ साजायना दोनगासिनो दं दा सम फैयोब्ला खाबु जायोब्ला हयथ' बिजाब महराव फैजोबगोन आरोखि आङो मा सानोमोन बै समाव आरो बोरै खामानि मावदोंमोन आं मा सोरखौ लोगो मोनदोंमोन बा जोङो मा सानदोंमोन दिनै मा नुदों बेफोर बाथ्राफ्रा जोंहा बर'नि इस्युफोरखौ लानानै जाय खामानिखौ मावदोंमोन बैफोरखौबो लिरनाय दङ आरो दा बेफोरखौ फोसावनाय जाबाय गोबांखौनो जे नोंथाङा फरायसा जिउआव थुनलाइ थिलियाव जोबोरैनो बाहागो गोनांमोन गेलेमुनि थिलियाव गेलेमुआव आं गोसोल' दं खिन्थु बे रोखोम हायाखै गेलेनायाव हारिमु बिथिङै बिदि मोसानायावथ' गैया आरो सम सम फरायसा समावहाय नाटक एफा एनै खालामदोंमोन मोसानाय एसे सोलोंदों बिनि बादै गैया खिन्थु आङो मेथाइखौ खोनासंनो जोबोद मोजां मोनोमोन फरायसा समनिफ्राय बै समाव वाकमेनबो गैयामोन जेनेबा बायना लानो हायाखैमोन कलेज फरायसा समाव लानो लुबैयो गैयामोन रेडिअ'बो गैयामोन जोंहा न'आव गुबुनाव दंमोन थेवब्लाबो मेथाइफोरखौ गोदोनि जायफोर मेथाइफोर बिराद खोनासंबाय थायोमोन आं दा बेनो उनावहाय मेथाइनि फारसे मोजां मोननायखायनो नामा गावबो माखासे सोरजिनो नाजानाय जादोंमोन आरो सोरजिदोंबो आरो बे सोरजिनायनि गेजेराव आङो माखासे खोथाफोर बुंनांगोन जेब्लानाखि आं 1997 निफ्राय न'आव थाफैफिनो थानायनि उनावहाय मा मावनो मा मानो खालामनायाव साख्रिबो नागिरदों फारसेथिं मेथाइखौबो खोनासंबाय थायो बे समावनो 2000आवहाय आङो रलिं मिलाव मोनसे प्राइभेट कम्पानि दङमोन डायमन्ड ब्राइट बिनि मेइन मेनेजारा जेनेबा आदा बिश्वनाथ बसुमतारी बिशाल दानि दैदेननायाव बेवहाय मोनसे कम्पानि प्राइसेन सिस्टेम आरो दा बेवहाय सानसेखालि रायलाय होनलाय गंसे केसेट दिहुनदों बेवहाय आंबो थाफानो मोनदों हरसे थाल्ला माने मा होनो प्रेसार कुकारखौ दामनानै माबा माबि दामनानै सुर बानायनाय जादोंमोन सेम शर्मामोन दिनै नेपालाव थाहैबाय बिशाल दा थैनानै थांबाय फोथायसुला बसुमतारी दा मास्टार मावो ओमफ्राय एसे आदै जानाय दंमोन गुबुन जायगायाव गुवाहाटियाव खारलांबाय दा बेवहाय केसेटनि नामखौ जेनेबा जोङो सानलायलायनानै दोनदों जे नोंनि सावगारि आंनि मेगन केसेटआ 2000आवनो दिहुनदों ओरैबायदि हिट जादों आरो दा बिशाल दानि मोनसे लिरनाय गान बेयो बे हिट जादों नोंनि सावगारि आंनि मेगन होननाय बेवहाय आंखौ गान दोंनै लिरहोदों बिसोरो आंनि गाना एथ' हिट जायाखै थेवब्लाबो आंनि गान लिरनायनि जि जागायनाय बे 2000निफ्राय जादों आरो बिनि उनावहाय फरायसा आफादाव थांबाय 2001आव रौमारियाव बिनि उनावहाय आङो मा खालामो केसेट दखान दंमोनलाय जोंहा सापागुरियाव माबायाव पपुलार बास स्टेन्ड दानि लवार आसामनि सोनाबहा दा बेवहाय बे सासे बेंगलि शंकर दत्त होननाय बिथाङा केसेट फानो बर'नि केसेट फानो आरो बेखौ मिथियै रावबो गैया माने ओरै जोंनि क'क्राझार चिरां बा ओरै बाक्सा उदालगुरिसिम बिनिफ्रायनो उल्थासो थाङो आरो केसेटफ्रा बे ओरैबायदि मोनसे हलसेल बायदि आरो बे आंखौ बुंबाय थाबाय आरो सानसेखालि दे मोनसे केसेट दिहुनसै नोङो बेखौ लिरजोबनांगौ मा केसेट गानखौथ' आं रोङा होनदों नों हागोन नों गान खोनासंग्रा मानसि नों हागोन बे हिसाबै बियो मोनसे केसेट हरबाय आंनो एसामिस ट्रेक बेखौ बर' बानायनांगौ होनबाय आरो केसेटखौ लांबाय आं खोनासंबाय आङो जोबोद गोब्राब भाषाखौबो बुजिया ट्रेन्सलेटबाथ' जानाय नङा सुरखौल' लानानै लिरनोसै होननानै
2000आव आङो बेखौ 2000आनो बेवहाय आङो जागायबाय आरो लिरजेनबाय आरोखि माने केसेट दिहुनजेननाय दा बेखौ बिथाङा दायथ' होनाय मथे गानखौबो लिरबाय लिरनानै कमप्लिट गान आं लिरजोब्बाय 8था गानखौबो बेवहाय केसेटनि नामा माने एसे बावबाय आं केसेटखौ खिन्थु जायखिजाया बे नङा गाना दोंनैसोआ ओरैबायदि हिट जाबाय आरोखि दा बियो मा एसामिस ट्रेकखौ बर'नि बानायनाय दा बेवहाय समायना रमायना नोंनि गोरबोनि होननाया ओरैबायदि मोसाबाय दानिया बिराद मोजां जाबाय आरोखि बेनो थांनानै आसोल थाखाखौ मोनफिनबाय बियो बाङालिया होद मालाय नोंहा लिरबावनांगौ साक्सेस जाबाय नै बयबो मोजां मोनथारबाय होननानै आरो थुलुंगा होबावबाय बियो बेबायदिनो आंखौ आरो लिरहोबावबाय बियो बिजय भुयानि केसेट आपन होननाय बे सोरजों खननो महालक्ष्मी सोरजोंबा खननाय आपन केसेटखौबो बियो हरबाय दाना कमप्लिट लिरजोब्बाय आं बेखौबो लिरनाबाय आं मा दाउमैना केसेट नामखौ दोनबाय आरोखि दाउमैना बै सिगांनिया सिमाङा सिमांल' नङामोन आरो दानिया दाउमैनायावबो आब' सुलेखानि दोंनै गान आं लिरदोंमोन ओरैबायदि हिट जाबाय आरो बे गान दोंनायाबो बेबायदिनो शंकर दत्त बिथांनि दा मानसिया थैनानै थांबाय बोसोरसे जानोसै बिथाङा आंखौ ओरैबायदि माने मिउजिक लाइनाव लांबाय आरो दाना एबार नों साक्सेस जाबाय नोंनि माबाजों गान बर'नि अरिजिनेल बर'नि देंखोजों दे जाबाय आरो दा बिदिनो लिरबाय माबाय गान बानायबाय 2003आव मनालिसा केसेटआ जनम जाबाय आरोखि मनालिसा निजा लिरनाय एकदम निजा मोनसे प्रडाक्सन आरो बियो माने गुबुननि ट्रेक नंला बिदिनो खालामनानै जेबो गियान गानफोरखौ लिरजोब्बाय मालायनिफ्रायबो बुथुमबाय मुसुखा दानाव थांबाय क'क्राझाराव थांनानै प्रबदानावबो हाबबाय थांनानै रायलायलायनानै माने बिग्रायदानि स्टुडिअ'आवनो माने मिउजिकखौ होनाय जाबाय आरो आलक जोंना मुसुखा दायानो फुरा एरेन्ज खालामबाय गानफोरखौ आंबो बानायब्रबबाय आरो खानु दा बै मास्टार दंमोन दतमायाव बेखौबो गान दोंसे बुंहरबाय आं ओरै ओरै बानायदो सानथामावनो लिरना हरबाय बानायबाय दा मनालिसाया ओरैबायदि मोनसे टार्निं आंनि थाखाय माने ओरैबायदि आजावजादों आरो रायजो राजाफोरजों बिराद जेरावबो दामनाय खोनासै आंथ' ओंखारनो हायि बायदि जादों माने फांसनाव आं जेराव थागोन बे फांसनाव आंनि गानखौल' मोसायो प्राइज मोनो आं प्राइज होयो नालाय बिदि आरो दा बेबायदि जादों आरो दा मनालिसा केसेट जाय माने बिनि मेथाइफोर दिनैसिमबो सोलियो आरो बेखौ एलबामबो दिहुननाय जाबाय गुबुन प्रडाक्सननिफ्राय ओमफ्राय आंबो निजे गोजोननाय मोन्दों मोनसे समाव बिटिसि अफिसाव बै माबायाव डिसि अफिस गोजामाव फुराना बिएससिनि दिनाव जानाय दा बे बिटिसि अफिसाव जेब्ला थाङो माने अफिस मावग्राफोरा बै मनालिसा केसेटखौ दामनाय नुहैयोमोन आरो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो थुलुंगा मोन्दों बिराद थुलुंगा मोन्दों दा बेबायदिनो मोनसे दावखोलांबाय थानायाव आंनि माबाया प्रडाक्सना सोलिलांबाय थादों आरो एकदम मथा मथि आं कन्टिनिउ 2008सिम कन्टिनिउ आंनि प्रडाक्सन थांदों आरो बिनि उनावहाय मार्केटआबो सोलायहैबायना केसेट गैला दानिया डिजिटेल फैबाय दाथ' जों आन्दाजखौनो मोनला बोरै मार्केट खालामो बोरै सोलियो दा बेबायदि मोनसे लेभेलाव आं फैदों आरो दा आंनिल' प्रडाक्सन नङा गुबुन गुबुन प्रडाक्सननि मेथाइफोर आं लिरनानै हरदों जेनेबा बिजनियाव केडि प्रडाक्सन खाथिराम नार्जारि बिथांखौबो रायखानांगोन केसेट गंसे हरबाय बियो आंनो एसामिस ट्रेकलाय बेबो हाब आं बिदिखौल' मोनो सानबाय आं उनावहाय बिथां बुंनाय लेखा आंनो लिरबायबो बानायनानैबो हरबाय बेवहाय गान दोंसेया दिनैसिमबो दामजाबाय थानाय आं खोनादों बेयो बै माबानि बिग्रायदानि गाराङाव बेखौ बिजय भुयाबो खननायमोन आरो जनमे जनमे तुमारे मरमे बे टाइपनि गानमोन ओमफ्राय उनावहाय आं बेखौ ओरैबायदि माबा मोनसे सोनानै होबाय सनाथि मैनाथि बिबारिमोन होननाया नै बेखौ सोना होबाय आङो थारमाने दस्रासोमोन एसामिसाव बिजय भुया आंखौ बुंबाय आरे जोंनि एसामिसावथ' हिट जायाखै बेयो बर'आवथ' हिट जाबाय बियो जाबाय बियो दा बेबायदिनो मोनसे माबा मावबानो मोनसे गोदान मोनसे बाख्नायनाय मोनबाय थादों आरोखि आं थुलुंगा निस्सय बेखायनो आंनि बे मिउजिक लेभेलाव बा आं बिदि दामनो देनो रोङा खननो रोङो खनफेराखै खिन्थु ओरैनो रंजाफायो
लिरनाया खिन्थु बिदिनो आंनिया बोहैलांबाय थादों आरोखि। सावथुन मुलुगावबो नोंथाङा दहमै बिफाव लादों जे नोंथांनि प्रडाक्सना सावथुननि बेलायावहाय मा समनिफ्राय आगाय होजेनो? ओरैनो सावथुन बै समाव 1 डिस्क CD 90 मिनिट्सनि आरो आङो बिदि दिहुनाखै खिन्थु बे मोनसेखौल' आं दिहुनदों आंनि डिरेक्सनाव गोदै गोदै सिमां होननाय आरो दा बेखौ जोंहा रौमारिनि NGO बेनिफ्राय जों मोनसे टिम दंमोन आरो अनजालि मिडिया फान्ड होननाय बिनि थ्रुयै आंनो दायथ' होदोंमोन ओमफ्राय बेजों मोनसे दिहुननाय जादों आरो गोदै गोदै सिमां ओमफ्राय बियो पार्ट 2 ओंखारनांगौमोन समनि माबायाव पार्ट 2 जों फिनिशिं होनो हायाखिसै आरो दा बिनि उनावहाय जोङो सानबावदोंमोन बेखौ एसे खालामथारसै थाबैनो नाथाय हानाय जायाखिसै दा ओरैनो ओमफ्राय मोनसे जोंनियावहाय रौमारियाव बै मानसिया दा थैनानै थांबाय जानांगौ बिनेन बसुमतारी आदा भाजा बेखौबो आं सानसेखालि बुंदोंमोन सार आदा नोङो एथबां खस्थ' खालामो हारसिंनो मोसायो मुसुरो नोङो रंजायो नोंखौ जोंनि उननि फिसाफ्रा नायनांगोन बेखायनो नोङो मोनसे खामानि मावदो आरो बेखौ आं मावनोसै आं नोंखौ कमप्लिट भिडिअ खेबनोसै नोङो बेखौ जाहाथे उननि थाखाय होलांनो हायो बिनि थाखाय नोंथाङाबो गनायथि होनांगौ होननानै आं बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिथाङा रिकुवेस्ट खालामनायखौ आजावदों अके बिदिबालाय मावदो आंनो माबा मोनसे हरबानो जाबाय खरसनि होननानै बे जागोन होननानै बिनिफ्राय जों मोनसे सावथुन बेखौ दिहुननाय जादों आरोखि बेबायदि आरो दा बेवहाय ओंखायनो सावथुनाव आं गोबांथार माबा गैया खिन्थु आङो दा मानसिफोरजों एसे आल'सना खालामबाय थादों दानि गोदान ट्रेन्डआव सर्ट मुभि सोलिबाय थादों बे जिनिसखौ मोजां मोजां इस्यु लानानै दिहुननो हायोब्ला जाथिनि थाखाय बेयो दा प्रयजन समान थोनदों बे आरो नोंथाङा हारिमु थुनलाइनि अनगायैबो माहारि सिबिनाय खामानियाव नांथाबनाय नुनो मोन्दों माहारि सिबिनाय होनना बुङोब्ला जे नोंथाङा फोरोंगिरिनि खामानिबो मावबाय थादों लोगोसे समाजनि थाखाय मोजां डेभेलपमेन्टनि थाखायबो नोंथाङा माखासे गौथुमफोरजों सम्पर्क दं बेखौ नुनो मोन्दों दा नोंथाङा नोंथांनि जिउनि प्रायरिटि समाज सिबिनायनि बेखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो? जेखि जाया मानो ओरैनो आं हिसाबैथ' सोलिनांखागोन जिउआव माबा नङा मोनसे मावनानै बे हिसाबै आंबो लुबैनाय बायदिखौ आं मोनाखै आं माबा मोनसे सानदोंमोन जिउआव बेथ' दिनै जाफुङाखै आं माबा मोनसे लेभेलाव दिनै थाहैनांदों बे गाव गावबागाव मोनसे खाफालनिबो बाथ्रा जानो हागौ नाजानायाथ' नाजादोंमोन गोबां नाजादोंमोन खिन्थु आङो ओरैनो गोबां जायगायाव आं खामानि मावदों साख्रि हिसाबै आरो हमनानै ला जेबो राहा गैयियाव ओरै संगठनावथ' दंखायो संगठनावथ' नोंनो बिथन गैया दा बे हिसाबै आङो प्राइभेट आं HDFC आव मावदों सेल्स अफिसार माबा हिसाबै बेजोंबो नोङो जोंबायदिया हास्लाबा खारफानो बेखौ गारनानै उनावहाय आङो गुबुन साख्रि मावदों प्राइभेट स्कुलाव आं मावदों ओमफ्राय जेनेबा ब्रह्म मिसनावबो मावदोंमोन गोबाव सम बिनि उनाव खाग्राबारि हाइ स्कुलावबो आं टेम्परारि हाबथ'दोंमोन बिनि उनावहाय जोबथारनायाव आं क'क्राझाराव मोनसे इन्टारभिउ होनायाव दानि BTC माबायाव आरो इन्टारभिउ होनानै आङो सेलेक्ट जादों सेलेक्ट जानानै बेबो उनावहाय कन्ट्रेक्सुवेलसो मोनबाय दा बेजोंथ' सोलिनो हाला उनावहाय बेखौ दोनथ'नानै आङो मा खालामदों टेट परिखा होनानै टेट पास जादों उनावहाय बेंटलनि कान्दागा गेट होननाय गामियावहाय LP स्कुलाव आं फोरोंगिरि मावदों 5 बोसोर बिनि उनाव मावै मावनानै बेखौबो आङो गारदों आरो फोरोंगिरिखौबो गारबाय गारनायनि उनाव बेंटल हाई सेकेन्डारियाव आङो खेरानि मावदों आरो मोनदों गभर्नमेन्ट रेगुलार बेखौ मोननानै खुनुरुखुम सोलिदों बिदिनो बिनि गेजेरावबो आङो समाजजों जायफोर जोंनि ओनसोलनि हमनानै लादो रौमारि ज्योति आश्रम बेवहायबो आङो नांफानानै दङ थांबाय आंनि दिनावहाय चेयारमेन जानाय जामिनि बाला ब्रह्म मेडाम बिथांनिजों जों समान समान हाबदोंमोन दा बिथाङाबो खुसि जादोंमोन आं गावनिनो फरायसा आंखौ मोननानै बिथाङाबो गोजोननाय मोनदोंमोन दा जों मावनायावनो अबथिरायै बिथाङा
दाखालि रुंसारि जालांबाय दा जोंहा दुखु थाबाय दा बेवहाय बेंटल हाई सेकेन्डारियाव मावबाय थानायनि समावनो आइएस अफिस दा इन्सपेक्टर अफ स्कुल्स काजलगावआव आंखौ माने एटाचआव लाना फैदों आरो दा बेवहाय आं दा मावनानै दङ खुनुरुखुम जास्ट सोलिनो आन्था गोजोननाय गैया बेखायनो गोजोननो थाखाय आं बायदिसिना खामानि मावनाया नैबेफोरनो आरो जेनेबा आश्रम गावनि गामि गावनि जायखिजाया ओनसोलनि समाजनि खामानियाव आं थांफायो लेंहरबानो थाङो जा हायो हेफाजाब होलायलायो आरो दा बेखायनो बेफोरनि माखासे खामानिफोर जेनेबा दहाय रायखांनाय मिउजिकनि बाथ्राफोर गान लिरनाय मानाय दासिम आं गाराखै आरो लिरगासिनो दं गोजोननो थाखाय गुबुनाबो गोजोनो खोमा आंबो गोजोनसिननो हायो खोमा बे मोनसे आसाजों आरो दा बे रोखोमाव आं दा नांनानै दङ नुनो मोनदों नोंथाङा आगुनि मन्थ्रि च'नन ब्रह्मजों मोनसे क्ल'जनेस दंमोन दंनाया 2019 निफ्राय आं बिथांखौ लोगो मोनदों बिपिएफ हान्जायावहाय बिथांनि जे साननाय मावनाय बिथांनि जे मोनसे गाइडेन्स बेखौ आं मोनदों आरो जथेस्थ' आं गोजोननाय मोनदों दा बेखिनि आरो नोंथांनि सांसारिक जिबन हिसाबैथ' आङो 2007 आव जागायदोंमोन 2007 नि डिसेम्बर दानाव आंनि जुलि जादों दा बिनिफ्राय थोब्ले माब्ले जाबोदों संसारखौ साख्रिथ' गैया नालाय संगठनाव थाबोदों जथेस्थ' धन्यबाद होनांगोन आं मिसेसखौ गावहा साख्रि गैयाब्लाबो हाबानि उनावबो जोंनि फरायसा आफादनि जे मोनसे बिबान बेखौ आं लाबाय थानो हादों मावबाय थानो हादों 2019 सिम 2000 निफ्राय 19 सिम 20 बोसोरखौ आंखौ मावहोदों माने मावनायाव खुनु हेंथा होआखै आरो बेखायनो आं दा खुसि फिसाला सासे दासो माने क्लास 7 बेखिनि आरो दा जों खुनुरुखुम सुदेमपुरियाव थायो जा सापागुरियाव खुनुरुखुम सोलिनानै दङ आरो नोंथांनि फेमिलि होननानै बुङोब्ला नोंथांनि बिसिनि खोथा बुंनाय जादों जे नोंथांनि बिसियाबो हारिमुनि थिलियावहाय मैखोमै रल दंफायो बियो फ्राय दङआ बे रोखोम गैयाब्लाबो मोनथाम मोनब्रैसो एलबामाव दङ मनालिसायाव दङ टाइटेल संखौनो होदों आरो बिनिफ्राय गोदै गोदै सिमाङाव दङ सावथुनाव बेनिफ्राय क'क्राझारनि मोनसे एलबामावबो दङ मोनब्रैसो माबा गानाय जादों आरो बियो बै समाव माने हाबानि सिगां मोनसे उनाव हाबानि उनावबो मोनथामसो गादों आरो बे गोदान प्रजेक्टआ दङ एसे सावरायदों बिनि गेजेरावनो दाखालि 2024 आवहाय जागायफिननाय जादों जे मोनसे मिउजिकनि बाथ्रा चिरां डिस्ट्रिक्ट बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशना बरलागावआव कनफारेन्स लादोंमोन दा बिनि जे कनफारेन्सनि टीम सं जायखौ माने टीम सं होननाय जायो बेखौ दानि आफादगिरि बिबिका बसुमतारी आरो बिनि ग्रुपआ आंखौ फैनानै खावलायफैदों आरो नोंथ' सिनियर मानसि रे मोनसे जोंनि टीम सं नांगौ बेखौ नोंथाङा बानायनांगौ होननानै आंखौ खावलायफैदों आरो बिराद गोबावनि उनावसो आङो बे लिरनायखौ दांफिननाय जादों मिउजिक माने गानखौ आरो बे समनिफ्राय लिरबाय गानाबो जाबाय ओंखारबाय आर्टिस्टनि जि मोनसे टीम बिसोरो 100% सेटिसफाइ जादों आरो बे गानखौ दा बायजोनि सेन्ट्रेल बिसायाबो साबायखर बावहरदों मोजां जादों टीम लिरनायनि जि मोनसे माबा कनसेप्ट बिराद मोजां जादों होननानै बुंदों आरो बरन्स रोजाबगिरिफ्राथ' गोजोनदों आब' सुलेखा बुंबाय थादों बिराद मोजां जादों लिरनाया होननानै बै समनिफ्रायनो 2000 निफ्रायनो आंजों सोमोन्दो दं बियो बे हिसाबै आं जोबोद थुलुंगानाय मोनदों आरो नै दाखालि एमपि इलेक्सननि जोबनायनि उनावहाय जों माखासे ग्रुपआ ज' जादोंमोन मोनसे न'खराव ज' जानायाव आं गानखौ लिरखानाय दङमोन बे गानखौ आङो रोजाबनानै होफ्लांदों आरो नायदो बिदि खननांगौ होननानै दा बेखौ मोजां मोननानै प्रडिउसार ओंखारदों आरो दे फाइनान्सखौ आं होनोसै जोंना बाजै बरनालि रांगादावदानि दा बियो बुंनायाव आङो बे गानखौ इलेक्सननि रिजाल्ट 4 जुनाव दामथारनांगौ होननानै बे स्पिरिटजों मावदों आरो
लोगो लोगो जोङो बेलासि 2टासोआव इउटिउबाव हगारनाय जादों आरो दा बे मेथाइखौ बिभिन्न माने संगठनफोर जायफ्रा मेथाइ खोनासङो मेथाइखौ खोनासंनो मोजां मोनो बा हारिमुजों सोमोन्दो दं संगठनानो जा बा गावारि बिथिङानो जा बिथांमोना मेसेज होदों आरो इउटिउबावबो हरदों पार्सनेलबो हरदों माने खोब दानि परिबेसाव मिलायथारदों होननानै बाख्नाय हरदों आरो दा जोंहा थाखा फैसा बहाय जोंहा बेनिफिट जेबो गैया मार्केटबो गैया दा जों रोंस्लाबाबो अब्लाबो बेबायदि बाथ्रा मोननायाव माने बिराद थुलुंगानाय मोनो आरोखि गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो आरोखि नोंथांनि बे जाफुंसारनायफोरावहाय सोरनिबा अनसायनाय एबा कृतज्ञता बुंनो नागिरदों नामा दा बियो एथ' मेनाथ' जेनेबा थुलुंगागिरिफोरखौथ' बुंनांसिगोन जोंनि रायजो राजाफ्रा बै समनिफ्राय 2000निफ्राय आंनि मेथाइफोरखौ खोनासंनानै आंखौ जुदि थुलुंगा होआमोनब्ला बा बाख्नायनाय मोनामोनब्ला आं हयथ' गारसिगौमोन बे लिरनाय हुदाखौ दिनै ओंखायनो आं जोंनि अडियेन्स खोनासंग्राफोरखौ आं जोबोद साबायखर बावो आरो जे आंनि जे लिरनाय माबा मोनसे भुल जादोंबा जा बुंहरनो ओरै खालाम ओरै साजाय बेबायदि मोनसे थुलुंगा हरनायाव आं दा दिनैसिम माने बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो बिनि थाखायनो स्पेसिफिक सोरबा सासेनि नाम बुंगोन नोंथाङा स्पेसियेल बेबायदि मोनसे सिङाव दङ बुङाब्लाबो जासिगोन माने जेनेबा फेमिलि बेकग्राउन्डखौनो होनसै आङो जेनेबा आंनि मिसेस जेनेबा बेफोराव माने एखमबा जोङो 2टा 3टा जायो सुर होनायाव दाखालिनि गान सिरि थादो नों जेबो दा बुंसै 2टा 3टा जोङो सुर होदों ओंखाम जानांगौ बावजोबदों जोङो मिसेसआबो खोन्थाया 2टा 3टा जाबाय होननानै दा बेयो थाफाबाय थाबाय जाय फैदों गिटार लानानै सुर होनो बिथाङाबो मा खालामबाय मानो खोन्थायाखै होननानैसो रायबाय 2टा जाबाय मानो खोन्थायाखै बेबायदि मोनसे जायो आरोखि बेखायनो फेमिलियाव सापर्ट थायोब्ला बेफोर खामानिया जाफुंसारो आरोखि फेमिलियाव दंबाथ' आंबो हानाय नङामोन बिबो हानाय नङामोन बेबायदि आरोखि नोंथाङा गावनो सासे आखा फाखा लिरिक्स जाहैबाय आरो लोगोसेनो मिउजिक एरेन्ज खालामनायबो नोंथाङा दा बुंबाय थादों जे श'नन ब्रह्म एक्स मिनिस्टार बिथाङाबो देंखोनि मुलुगाव आगान होदों आरो बे बिथांनि देंखोनि मुलुगाव आगान होनायाव नोंथांनि माखासे मानि हिन्ट्स दं होनना बुंनाय जादों दा बे रोखोम आंनि डाइरेक्टलि गैया बिथाङाबो जोनोमजों मोनफाखानाय मालाय गुन दङ गोदोनो खननाय जाहैदों बे माखासे मेथाइफ्रा खिन्थु लिंहरदों बियो ओरै फै नायनो माबायदि जादों जायाखै स्टुडिअ'आव थांदों आं नायफादों गाव मोनसे स्पेसियेल थेंक्सबो लिरदों बे मोनसे केसेटआव दा मानिनांगोन आरो बिथांखौबो मोनसे गोबां गोजौ लेभेलाव थांनानै दिनैसिम बे देंखोआव जे बियो मोनसे लिरनायल' नङा रोजाबनो हाबावदों बे मोनसे मडेल आरो जोंनि थाखाय आरो बिसोर बिथांमोनाबो थुलुंगा होदों जेनेबा आरो जादोंना जायाखै बिराद बाख्नायो नोंथ' आसोलखा होननानै आरो थारमाने दा बिदि जोङो माने बिदि मोननायाव जों बावनो हाया आरो बिथांमोनखौबो दा बर' हारिनि इयुन जेरै थुनलाइ आरो हारिमु आरो बायदि बायदि बिथिङाव बिनि भबिसतखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो दा जोंनि जे थुनलाइ बा हारिमुआनो जा बा बायदि बिथिङानो जा हारिनि जायफोर जोंनि इसुसफोर बेफोरथ' नों आंनि सायावनो नों आं जुदि थिग जायोब्ला जोंनि जेनेरेसना थिग जागोन दा जोंनि जेनेरेसनखौ जोङो नांगौ बायदि जि मोनसे खाबु जिबायदि थुलुंगा माने स्कपफोर माने बेफोरखौ होनो हायोब्ला निस्सय बिथांमोनाबो गावनि दानि जे डिजिटेलाइज मोनसे माबा मुगा बेवहाय बिथांमोनाबो गाव गावनि मोनसे एक्सपिरियेन्सजों थांनो हागोन ओंखायनो नांगोन जोंनि मोनसे जाथिनाङैनो मोनसे आं सानदों मोनसे बिसोरनो गाइड होनो हानांगोन आरोखि मोनसे गाइड मास्टार प्लान जायखौ बुंनाय जायो जोङो जाथि हिसाबै बेबायदियाव मोनसे जोङो लांनानै खामानि मावनो हानांगोन आरो दा आरो जोंनि उन जोलैफोर दा उन जोलै होननायाव आं मोनसे बाथ्रा गोसोखांदों दा मुलुगाव जायफोर बाथ्रा रायज्लायदों फंफा फंनै आं दाखालि एसे लिरबायबो बेखौ जेनेरेसन जेडनि केरेक्टार दा रायज्लायदों आरो बिथांमोना जोंनि हारियाव जों एथ' बे रोखोम सावरायाखै जेनेरेसन जेड होननाय जादों बे जेनेरेसन जेडआ मा 1997निफ्राय 2012नि गेजेराव जाय गथ'साफ्रा जोनोम जादों बेखौ जेनेरेसन जेडआव दोनदों आरो सर्टकाटै बुंनोसै आं बे जेनेरेसन जेडआ दिनैनि दिनावहाय 26-27 बोसोराव आगान सुरबाय आरो
बे 27 बोसोराव जानाय 26 जानाय माने मा ग्रेजुवेट जाबाय सोरबा मास्टार डिग्रीबो जाबाय दा बिथांमोना मा होनदों मोनसे आलादा केरेक्टार जादोंनो बिथांमोननाव दा बेखौ जोंनि समाजा सिनायनांगोन बिसोरो मा होनो बे जेनेरेसननि आखुथाया माखासे मा होनो बिसोरो गावनि होननाय जिनिस जेबो गैयानो बिसोरनाव आं बे जाथिनि बे जोंनि कालचार बे जोंनि ट्रेडिसन बे बुस्थुखौ बिसोरनाव साननाय गैया बिसोरो मा खालामो जाय मोजां नुयो बेवहायनो थाङो जाहैबाय गावनि होननाय जेबो गैया बिसोरो माने लाक्जारिसखौ मोजां मोनोनो आरो इसोरनि फारसे समाजनि फारसे बिसोरनाव खुनु साननाय गैया जाहैदों माखौ मोनदों इसोरखौ मा सानो बिसोरो दंबो होना गैयाबो होनानो माने गेजेर गेजेर थांबाय थायो आरोखि बिसोरो दा बेवहाय इसोरनि फारसेबो फोथायनाय गैला मानिनायाबो बिदि गैला मोनसे दायित्व समाजनि मोनसे दायित्व होननाय बिसोरनाव साननाय गैलानो दा मा होनदों जास्ट खामानि मावगोन सेलारि लागोन सोलिलांबाय थागोन आरोखि खिन्थु ओरैबायदिबो जाहैगोननो मोनसे समाव बिसोरो सावरायदों सानसुमैफ्रा सावरायदों बे जेनेरेसना गाव जे संसार जानांगौ बेखौबो बावहैगोन जाहैदों न'खर मोनसे फसंनांगौ बेखौबो हानाय नङानो बिसोरो दा बेखायनो जिहेतु गोजौ गोजौ सानसुमैफ्रा सावरायबायब्ला जोंनि जेनेरेसनखौ बर' हारिनि उन जोलैखौ थिग खालामनो थाखाय नैबे जेनेरेसन जेडनि केरेक्टारखौ लानानै सावरायनांगौ आं सानदों आरो गोनांथि दंथारसै नङाब्ला दानि गथ'फोरखौ ओरै ओरै जालाबायो ओरै खालामलाबायो ओरै मबाइलजोंल' गेलेयो बेबायदि बिमा बिफानि रायलायबाय थानायजोंल' मोजां जानाय नङा आरोखि गोजौ लेभेलनिफ्राय जि सिन्था खालामदों मुलुगनि मानसिफ्रा बेखौ नायनांगौ सम जाबाय आं सानदों आरो आं अलरेडि माखासे मेगाजिनाव लिरबाय जेनेरेसन जेडनि सोमोन्दै गुवार लेभेलै हयथ' सावरायनांगौ गोबां दङ आरोखि दानि उन जोलैखौ लांनोबा गोजौ लेभेलनि साननायखौबो जोंनो नांगोन जोंनि गाहाय लेभेलनि साननायखौबो नांगोन गेजेराव थानाय मानसिफोरनि साननायखौबो जोंनो नांगोन जेब्ला जों ओरै रिजायनानै ज' नायगोन अब्लाथ' मोनसे महर मोनगोन आरो जोंनि ससाइटिया बे आरो जोङो दिनै बे समावनो जोंनि बे मोगा मोगिखौ फोजोबनो सिगांबाय नोंथांखौ उनाव लोगो मोनबावगोन बेखौ मिजिं खालामबाय